माथो दिनैनो फैखो बे सासेयालाय अबेहाय सप्तासे थानो होनो हरसेमानि फन हरनायानो हरनाय जानो हागौ सिख्लायानो सेंग्रानो हरसे थारला फन खालामदोंमोन निमाहा हो मादै आं सिनाय मोनासै नोंखौ नों बायदि भिखारिनि फिसानो आं गावनि सिनायथिखौ होनो बादोंमोन नाथाय होनाब्लाबो जाया नों जाय सेंग्राखौ नोंनि मायानि जेयाव फोनांनो नागिरदों आं बेनिनो बिमा मोनथाय बिमा औ नाथाय नोंनि सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा आं नोंसोर बायदि बाजारि सिख्लानि आखुखौ मिथिखायो मादैना बांद्रायबाय दिप्ति बुंनो हो मासिबो जाफ्लानो रोंगौ दोहोन दौलतनि आसायावनो नों आंनि फिसाखौ बमब्रायदों नङा होमबा सालि दिनैनिफ्राय आंनि फिसालाखौ नोङो लोगो हमबावोबा मानसि लागायनानै दोखो दोखो बुहोगोन आं सालि मोनथिबाय रजे नों एसेबां धोर्ज हमनानै थायो नोंनि जायगायाव आं मोनब्ला बे बुरिखौ खानाय थानाय बुखुजोबगौमोन दिप्ति आं मा खालामनो मोनथाय बिमानि रावखौ खोनानानै आं गावखौनो बजबगोन होननानै आसा गैला गारदो होनबालाय दुनियायाव मेरला हौवा दङ बिदि नङा दिप्ति बियो आंनि थाखाय बेसेबां गावलिया मिथिखागौना नों जा सानो सानदो आंहा नोंखौ जेबो बुंनांगौ गैला दान रोजीखौ नुदों नामा The number you have dialed is not reachable. ओइ आदै नों रोजीखौ नुदों नामा नुवाखैथ' नाथाय आं दहाय बिक्रममोनखौ लोगो मोनदोंमोन राघव जेब्लाबो हारसिं जानाय सुबिदाखौल' नाय जेराव मोनो रावबो गैयाबाथाय मोनबानो बारसिनखा जायो बिदि बारसिन आं जा मोजांखा बावैसो साननैसो आगोलाव सासे सिख्लाखौ बारसिनखांबाय सोरखौ सुबिदा लाखो सोरखौ सेथारखो आं जेबोखौनो बुजि मोनासै दोनथ'द' आदै ओइ मा नों क्लास खालामला नामा फाग्ला जालाबायखोब्रा बेलाय ओइ ओइ लोगो दिनै कलेज थाङा नामा आं दिनै थांथ'ला नामा जि बादों आं थना बङाइ थांनि गोसोआनो गैथारा माथो जि बाथारदों थौ गोसोखौ रेजें मोनगोन थना प्लिज थौ होमबालाय ये माथो दाबो गारियानो फैया टाइमानो जालायलांसै हनै स्कुल बास फैगौ बेजों थांसै नामा स्कुल बासजों बोरै थांनांगौ दे आं रायलायगोन ना जाम्बि र' अबाव थांनो आब'मोना जों बङाइगाव थांनो जोंखौ एसे लांफादो नै बङाइसिम थांबानो गथ'फोर दोनलांनांगौ जोंहा लेट जागोन ना 50 थाखा होनांगोन दे गाखोफैदो गाखोदो जाबाय दे ओइ रथ'लै रथ' होनदों रथ' मा जालाबायखोब्रा रथ' होनदों आं गथ'फोर दोनलांनांगौलै गारिया लाखि रथ'लाय साला सिख्लाफोरखौबा थिखोनो रोंगौ सेंग्राफोर लाखिबा लाखिनो नागिरा मोनथाय मा जाखो नोंनि बे बासआ
फरायसुला फरायसुलिफोरखौ थिखोनो थाखायसो सोरबा सासे सिख्लाखौ थिखोनो थाखाय नङा मिथिबाय दिनैनिफ्राय जुदि सोरबा सिख्लाखौ थिखोबावोबा नोंनि बासखौ बुंगोन आं आला ओइ थांदो दावबायखौ आंल' नङा सिख्लाखौ थिखोग्रा बे गाखो बाइकआव नोंखौ गिनायसो मोनबाय दे आङो आंखौलाय मानो गिनांगौ मोनथाय नों रागाखौ एसे कन्ट्रल खालामनो सोलोंदों मिथिबाय नों आंखौ बे समावहाय जे सानो सान नाथाय आं जेखौ साबजानाय मोनदों बेखौसो मावगासिनो दं उनाव गासिबो मिथिजोबगोन गाखो बाइकआव नोंसोर बायदि धोनिनि फिसाया जों बायदि गोरिबजों समाया मिथिबाय आं गाखोआ हारे ओइ मा बुंदों नों मा बुंदों नोंथ' आंखौ बिदि होनफेरामोन नायासो नोंखौ माबा होनदों नामा औ बुंदों नोंनि आइया आंखौ बाजारि फान्थासुलि होननानै बुंदों आरो नोंहा माबा मोनसे मुं होनो दंबावोब्ला नोंबो बुंनो हागोन मोनथाय नों आंखौ गारदो आं बायदि गोरिब न'खरनि फिसाया नोंसोर बायदि धोनिजों समाया मोनथाय मा खालामनाय जादों मोनथाय मा खालामनाय जादों बे रजे नों गैयाब्ला आंनि जिउआव जेबो ओंथि गैया मोनथाय जोंनि अनलायनाया थारैनो गोथारब्ला जों सानसेबाबो देरहागोन नोंल' एसे कन्ट्रलाव थानो सोलोंदों आं मोन्थायखौ जिउनोसो ओंखारबाय अन्थाव बाथावनो आइया मानो गावनि असे फिसाखौनो बेबायदि खालामनो सानखोथाय आइया गोदोनिफ्रायनो बेबादिनोखा गोरिब मानसिबाथाय एसेबो मोजां मोनखाया मानो इसेबां गोजौ गाहाय सानबाय थायोथाय आं हमदांस'नो हाया बेनोथ' आरो आंनाबो मासआ बारायबोगासिनो दङ बिब्दि बादि बल जोग्रा जायाथ' नों खोब मोनथिगोन आरो हिनजावसा जोनोम जाबा हिनजावसाया बल जोनो रोङा जाहैबाय अनजालि आं दिनै मानोबा गोसोखौहाय गिनाय गिनाय मोनबाय थादों बेनि थाखायनो आं दिनै अफिसाव थाङाखै मानो बेबायदि बुंदों नों आं बेबायदि बुंबा गिनो ओंखारो थांनाय हराव आङो जोबोद गाज्रि सिमां नुदों जोबोद गिदिर दैबाना जादों बे बानायावहाय आइ आफा आरो नोंखौ आङो खुनुरुखुमै गंसे नावाव थिखोयो नाथाय फंबाय मोन्थायखौ बबेबा दैनि दाहारा बेसेबांबा गोजानावहाय बुखारलाङो अब्ला आङो सिमाङावनो हस्रिखावना गाबफ्लाङो बे समावनो आङो सिरि मोनफ्लाङो मोगथाङाव बेबायदि दाजाथों आं बेखौनो इसोरनाव आरज गाबो ओइ आबौ रथ'नाय लाखिथ'नाय औ आबौ बेलै फिसौनि स्कुल बेगा थालांदों बासआ बे दासो ओरै थांनायानो नों अननानै हैनो हागोन ना लाबो दे हाबाब बेगाव माथो गिलिरथार औ दानि जुगनि बिजाबफ्रा बुरजा जाथारबाय नालाय ओंखायनो गिलिर जादों आरो दे जागोन दे बाबा बासा सफैबाय बाय सासे गथ'नि बेग थालांदों नै मा नामा दा गथ'ना नों सोंनो नागिरदों जागोन दे बाय